जि सान्दुं नै दायो थांगासिनो जोङो आगै अनजनादो आंदो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ नै जोङो आगै अनजनाजों आंजों थांगासिनो फेन्सियावहाय मा होनो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनाय हिसाबै मिथिखाबाय जे मा भिडिअ मानि बागै आं नोंथांमोननो दायो दिन्थिनो नाजागोन लेटेस्ट मडार्न दख'नानि थाखाय मा होनो कानि ना मा होनोथाय बे दख'ना मिटार बेखौहाय स' थबाय थादो जोंदों नायलांबाय थादो मा नंगौना नंगौथ' नै इथिं हाबनो ना अबेयाव हाबनो ना यहाँ पर ही देखते हैं ना हमारा चप्पल अच्छा है हम लोग गाड़ी से है वैसे हम देखेगा अभी दोखोना के लिए कपड़ा नया कपड़ा दिखाइए थोड़ा सा झिलिक झलक नया वाला थोड़ा झिलिक झलक करके हाँ नै बेयो एसे गोदान डिजाइननि फैदों बेखौ नै बेफोरबायदि खालामबाथाय गोल्डन कालार जायो आरो खामफिनबाथाय गोजा कालार जाफिनो आरो गोल्डन कालार बिदि आरोना बिनि जितु मा होनगोन चुमकी दङ बियो बोथ साइड बेलेग बेलेग कालार बेखायनो जों इथिं खालामबा इथिं बेलेग कालार जायो बिथिं खालामबा बिथिं ओमफ्राय बिसोरो कलकातानि आरो आंनि लोगोनि बिदिनो सासे जोंनि लोगो दङ बेंगलि बियो बिनिनो माने रिलेटिभ जायो आरो बेखायनो बिसोरनि दखानाव हाब होनना बुंनायखाय हाबबाय जोङो बेवहायनो फेन्सियावहाय दा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबाथाय मिथिगोन मा मार्केट होनो आरो जाय मिथिनायाथ' मिथिगोन नै बेफोरबो बिराद लेटेस्ट कालेक्सन फैदों नोंथांमोनाबो बानायनो गोसोबा बायनानै गानजागोन ओमफ्राय नैबे मोनसे कालारखौबो जि मोजां नुदोंमोन आङो नोंथांमोना मोजां नुदों नुवाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे इसमें कलर तीन आएगा हाँ नहीं वो बहुत वो होगा ऐसा वाला थोड़ा सा वो चाहिए नहीं बेफोरो सब ग्लिटारि टाइपनिया सब गोदान डिजाइन फैदों आरो ओमफ्राय सिगाङावबो दंमोन बिदि चुमकि फिसा फिसा थानायनि बिदियाबो आंनाव दङ आरो ओमफ्राय मा होनो आङो नैबे दा गाननायखौ दखानिया लानो होदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ आं बारा पसन्द जायाखै एसे ब्लु कालार आरो एसे माबा मोनसे कालार दंमोन आरो ना मोनसे नैबेलाय बेखौसो लाबाय आङो बेखौ मोजां नुना नुवाखै मोजां नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय दे मोजां नुदोंबा मोजां नुदो होननानै ओमफ्राय आरो नायलांबाय थादो आरो मा लेटेस्ट डिजाइन मा फैबावदों दिनै बन्द'ना दखानफोरा दा बे बायनो फैनायावहा आंखौ आब' होनना लिंदों आरो ना गुबुन हारिनि मानसि जि मिनिनो ओंखारदों आङो आं इनिख्रुइ गिदिर नामा नायना लादो एसे खेबसे नैबे दा दख'ना जाब्बाय थानाय मानसियानो आंखौ आब' होननानै बुंदो यासे दख'ना लिया हे आंखौ नायदों नालाय बेखायनो मिथिबाय आरो आङो
माबायसा नुगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय दे आंनि दख'नाखौ बिराद मोजां मोजां दङ आरो बिदि होननानै बेबायदि दख'नाखौ गानो होननानै जों जे जोंनि ट्रेडिसनेल दख'नाखौ गाना बेबायसा नङा माने दा मदार्नावहाय एसे गुबुन गुबुन सिस्टेमावबो गाननांगौ ना बाट जोंथ' एटलिस्ट जों दख'नाखौ गारनायखौ गाराखै ना जेरैबायदि गानबाबो आरो लाबावगोन आङो नाङा जाखाबाय माबायसा नुदो माबायसा नुदो Gila aja. मोजां नुदों हा फुल जानांगोन दा आरो मोजां नुगोन Halo. Sekali salah lagi, sekali salah lagi, sekali salah. Nah, sister. गोजाना ये देखो इसका हाँ अलग अलग ये देखो कितना सुंदर लगता है हाँ बढ़िया लगा थोड़ा सा दीजिए और मैं मुझे पहनना है लो थोड़ा सा ले लो काट दीजिए ढोकला बनाना है ढोकला हाँ ठीक है मोजां नुवाखै नामा आयना देखो आंहा जि मोजांथारसो नुदोंलै 이 गुफुरखौ मोजांथार नुदों नैखौ मोजांसिन नुदों ना जि आं इखौ बिराद मोजांथार नुबायदि इनिख्रुइ इयो बाराद्राय जिलिक जाला आं इखौनो लागोनलै इखौ जि मोजांथार नुदों ना मोजां कालारा जि आराम गोजाफोरदो गानबा जि बरिया नुखागोनलै इयो इसको लेगा हो गया इसको नै जिनै लोंनाय दंमोन आंनि आब' फाटा फाटी होगा दे नहीं नहीं अच्छे से देख के देना हाँ फाटा फाटी नहीं होना चाहिए ये भी देगा चेंज दे करेगा ये कितने मीटर ये 5 मीटर दिया क्या आएगा दे अगर बाद में वो हो जाएगा ये 5 मीटर दिया ठीक है बिया या फन हरलायबाय असली मालाय गारि सुना होगा ये भी पास बाजी ये भी पास माबारा मिटारावसो 200 लायोमोन बा गासिखौबो लांजोबनो गोसो जाखायोलै नुबानो नायबानो आरो माबायाव सुवालकुसियाव थांनांगौ दख'नाया पाटनि दख'नाफोरखौ नुबा ओइ आब' पुतुलिनियाव थांबाथाय आब' पुतुलि मा जायगामोनथाय जायगाया बङाइगावआव ओइ पाटनि दख'नाफोरा पुरा गद्रेज गंसे गंसे दोङो ना बरिया जि साइज आयो लाजोबनो लुगैखायो आङो नायबानो लानो लुगैयो
ओमफ्राय जोंना पेमेन्टआ होखांबाय बारा लायाखै आरोना नांगौ खिनिखौल' लादों बिदिनो बारा गाननांगौथ' जाखाया शुटिंफोराव आरो मिटिंफोराव थांबाल' ओमफ्राय नै गेमस्रि दैमारिया इमान लाकि नुदों गेमस्रि दैमारिया दखानाव हाबनाय लोगो लोगो इमान मानसिफोर बुंखाबाय बैसोरबो जि बुस्थुफोर बायनो फैबाय आरोना ओरैनोबाथ' दहाय जोङो फैबाथाय रावबोआनो गैयामोन जोंखौ साहा लोंनो थाखाय नेहोबाय थादों आरोना बेखायनो जों नेबाय थादों साहा लोंहोथारोनो मालाय जोङो दिनै बहुत बुरजानि माल लानायखाय साहा लोंहोनो होननानै नेगासिनो आरो बा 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 चाय गया हम लोग निमकी खाएगा निमकी बीटीआर का आदमी है ना बीटीआर का आदमी है तो निमकी खाएगा हम की खाएगा हाँ निमकी खाएगा देने से खाएगा हम भी ये चाय को नहीं पिएगा अभी निमकी आ जाने से हम पिएगा आप चाय नहीं पिएगा हाँ आप चाय नहीं पीते चाय पीता है चाय दिया दे हाँ पी लीजिए आप भी निमकी सफैयाबा लोङा होनना बुंदोंमोनलै दाबो सफैया माथो एसे गोबाव जाबाय अमा एवसावनाय जानो दंबा दा गुस्थिया गरमथार साया हमलाय साया गुदुंथार दोनना होयो उफ खांनोलै खाङो गोस्थिया बे माबाखिनियाव जोंनि हाबनाय लामायाव जोंनि हाबनाय निमकी आया कैसे लेकिन बड़ा सा निमकी नहीं हो जाएगा नैलै साया आंनिया खमायना हरबावलायबाय आंथ' साहा लोङा बारा बिदि ओमफ्राय आलासि जानो थांबाल' लोङो आरोना मालाबा होथाबबा ओमफ्राय आरो बेबो लोगोनि बिदिनो रिलेटिभ बिहाव जाबाय नालाय बेखायनो उपाय गैया आरो लोंनांबाय ओमफ्राय लोङै मायै नै जोङो फैबाय फैनानै ओमफ्राय दायो नायदो मा मार्केट बियो ना दा माखासे आंखौ कमेन्ट्स खालामनानै सोंहरखागोन ना बेखायनो आं दिन्थिखाबाय नै मा मार्केट बियो फेन्सि बाजारनि नोंथांमोना मोजाङै नायना ला आरो माखासेयाथ' सिनायखागोन नै बेनो आरोना नामा नायनानै लादो ओमफ्राय बायहैदो गुवाहाटियाव थांबा आरो बेलेगावबो मोनो खिन्थु गुवाहाटियाव एसे खमाव मोनो आरोना जेनेबा दा बिनिफ्राय जोंनि उदालगुरि बा बाक्सायानो जा क'क्राझारानो जा जेरावखि फाना मानो बाराहै फानोना खिन्थु बेयावहा नैबे फेन्सिनि बे जायगायावहा खमावनो मोनो आरोना मोजां बिदि बेखौ मोजां नुदों कालारखौ इदिखौसो ला इदिया समाय नांदो इदिखौ माबा एसे माबा नुदों ना जेकेट रखमखौ लानो जेकेट रखमखौ दा आरो विन्टार सिजन ना आगै अनजनानो जेकेट नांगौ होनना बुंनायखाय होबाय आरो ओमफ्राय नै लानानै जोङो थांनोसै बे फेन्सियावनो बायदोंमोन जोङो दायो पुरा न'आव थांनोसै मानोना आङो बेफोरबायसा स्ट्रिटआवहाय शपिं खालामनो जि मोजां मोनो माखासे बुस्थुखौ आरोना खमनिबाबो बिराद मोजां मोनो आरोना माने आं मालाबा रियेलाइज खालामो आरो जेनेबा आंखौथ' दा बे फेन्सियावहाय 5% बा 2% फोराल'सो सिनायो आरो बेबो जोंनि जायगानि मानसि फैबाल'सो आंखौ सिनायो नङाबाथ' आंखौ सिनाया खिन्थु बे बलिउड हलिउडफोरनियाथ' इमान फेमास बिसोरथ' आयु आरामै सान्तियै बेरायनोबो हाया गासिबो सिनायो माने स्ट्रिट फुडफोराबो माखासे बिराद टेस्टि जायो आरोना बिराद माने एक्सपिरियेन्सआ बिराद मोजां आरो बेफोरनियाबो बेसेथो हाइफाइआवल' मोजां नाङोन ना बेखायनो सबखौनो ट्राइ खालामनांगौ आरो बेखायनो आं सानो माने आं दा जिमानखिनि स्टेजाव दङ जेनेबा जाखिनि माबायाव दङ आङो बिराद लाकि होननानै सानना लायो आरो नोंथांमोनाबो जिबनाव नोंथांमोननि लाइफखौ बा नोंथांमोननि लाइफआव ओरैबायदि दुखु ओरैबायदि दुखिया माबा माबि बिदि साननानै इमान दुखु लाबाय थानानै दरखार गैया आरोना जिहेथु मानसि जोनोम मोनदों बरियासे जा दङ जिखौ दङ बेजोंनो हेपियै था आरो बिदि जा दङ जेबो गैया जोंना बेबायदिनो थाबाय थागोन दे बेयावनो हेपि इदि होननाबो सानना लानाङा मानसिया जेब्लाबो आग बारायनो थाखाय साननांगौ जेनेबा
दा जेनेबा फैसा थाखा गैया खिन्थु हेपि थानांगौ खिन्थु जोङो माने बेनिख्रुइ एसे बांसिन लेभेलाव माने मोनसे स्टेप बाय स्टेप बारायलांनो बेफोरबायसा माने चेष्टा खालामनांगौ आरोना ट्राइ खालामबासो जों साक्सेस जानो हागोन ना बेबायदि आरो